हाय बोलो। हाय। कैसे हो बोलो। कैसे हो। कैसे हो। हाँ मैं ठीक हूँ बोलो। हाँ मैं ठीक हूँ बोलो। हूँ। अच्छा जी बोल। राहुल एंड वेलकम बैक टू। क्या बोला तूने? दिस इज राहुल एंड वेलकम बैक टू मिस्टर बसु ब्लग चैनल। नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। ब्लगखौ आं जागायनो सानदों। दिनै जोङो माने खोथिया थिलियाव दै सारगोन। थ' बेखौनो नोंथांमोन एसे शेयार खालामनानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों। थ' बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ जागायनो नङा होमबा थौदो बिदिब्ला। दायो आङो नैखिना बुस्थुफोरखौ माने हैनो नागिरदों दुब्लियाव फोथारावहाय। मानो होनबा दै गैया नालाय। दै गैयाबा दा हन्डाजोंसो सारनानै खोथिया थिलि फोगोन। थ' बेखायनो लांग्रोना हैनि ओमफ्राय आङो बेखौ हैनानै बाजार थांगोन। बाजाराव थांनानै बेदर लायनो थांनि। हाजिरा दङ। दा बेखिनिखौ हैग्रोनोसै आरो ने। थौदो होमबालाय। थ' गाइस बेयावनो माने जोंहा खोथिया फोगोन। माने फोमोननांगोन बेखौ दै होनानै। थ' अखा गैया नालाय उपाय गैया। बैनिफ्राय दैखौ लाना फैगोन। बैनिफ्राय लाना फैनानै बेयाव होगोन आरो ना। थ' बेयावनो खोथियाखौ फोनाय जागोन आरो। थ' अखाया खोबदोंमोन बैनो खिन्थु हानाय नङा बे अखाया। दै सारनानै फोनांसिगोन आरो देग्लाय एसे उसुबिदा जासिगोन आरो खस्थ' खालामनांसिगोन आरो देग्लाय एसे। दायो आङो बाजार थांनो नागिरदों। बेनिफ्राय बाजाराव एसे बेदर लाना फैनो माने हाजिरा दं नालाय बेदर लाना फैनि आङो। थौदो होमबा बाजारखौ एसे नायनोसै। गाइस मना लाबाय गांसे। बारा माने फिसा लादों बारा गिदिर नङा। माने बारा बायसियाना बेदर आरो बारा गैया दालि आलु बेनोल'सै। बाजारा न'निफ्राय बारा गोजान जाया। बांगोन 2 किल'मिटार जागोन 2-3 किल'मिटार। ओंखारबाय न'निफ्राय। थौदो बिदिब्लालाय। फाइनेलि गाइस बाजार खालामनाया जाबाय। आङो माखासे उसुबिदानि थाखाय माने भिडिअ शट लानो हायासै। दा माने न'आव थांगासिनो दायो। बाजार माने बारा खालामाखै। बेदर लाबाय दालि लाबाय आलु ओमफ्राय बिदिनो लेस्रा भिन्दि बेखिनियानोसै आरो। ओमफ्राय डाइरेक्टलि फोथाराव थांसै। थ' गाइस आंथ' सफैलायबाय नैया फोथारावहाय। थ' मानसिफोरानो दाबो सफैयाखै। मा होनगोन दै सारग्राफोराबो गैया मानसिबो गैया मेचिनबो गैया जेबो गैया। थ' नेनांसिगोन आरो दसे। बाजार खालामना फैबाय आङो। बिराद सान्दुं ओरैबायदि गरम ना एसे खोबदों अखा खोबदों खिन्थु हागोन हाया गेरेन्टि गैया। थ' गाइस ओरैबायदि सान्दुं दुंदोंना बापरे बाप देन्जार गरम गोसोम जाखागोन बेयाव थाबाय थाबाथाय। थ' ट्रेक्टरा बेनो सोंबाय आङो। दा दै सारग्राफोरासो दाबो माने सफैयाखै। माने न'नि मेचिना हामा जाबायनो दै सारग्रा हन्डाया। थ' बेखायनो गुबुननिसो लाना फैनांसिगोन दा। दा सारग्राफोरा बेलेग जायगायाव थांदोनो। दा बेखाय नेनांसिगोन आरो। फाइनेलि गाइस मेचिना सफैबाय हन्डाया। फैनै थ' बेयाव दै सारगोन दै बेनिफ्राय लाना फैगोन दैखौ। दायो आङो साहा लायनो थांनि साहा लोंनो। हाजिरा सानै दं नालाय साहा लायनो थांनो नागिरदों। न'आव बारा गोजान जाखाया न'आलाय। बे थांबाय आरो फैबाय आरो न'। थ' दैखौ एसे गोजाननिफ्रायसो लांनो गोनां जासिगोन जोङो। बहुद गोजान आरो ना। डिलिभारि पाइप लगायदों बेनो। थ' नै बिराद गोजान बहुद गोजाननिफ्राय दैखौ लांनो नागिरदों आरो ना। उपाय गैया आरो अखा हायाबालाय। वाव इमान गोजान नै
Wow, बहुत गोजान बे Finally guys, दैया फैबाय मेंबाय बहुत मेंबाय माने मेंखो मिथिबायना आइथिंगालै माने इखो दानना होदोंमोन इया आइथिंगालै दा बेखायनो मेंबाय आरो सान्दुं गोसायाव खामानि मावनो गोनां जादों फाइनालि गाइस एवबाय नैया खोथियाथिलि तो बेखौ एवग्रोनोसै बाकिखिनिखौ उनाव एवनोसै आइथिंगालै दायो माने आइथिंगालै दैया जमा जानांगोन ना बेखौ एवग्रोनोसै आरो सान्दुं खम जानानै गोसोम मोजां आरोना गोसोम गोजा जाबाय माथो गन्थङा नोंनिया